खान्थाल गोमोन कथाल खान्थाल जेकफ्रुइट नै लोगोफोर खान्थाल गोमोन जानो नागिरदो मार गोथाव गोदै हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर दिनै दायो जों आरोना खान्थाल गोमोन जानो नागिरदों ओमफ्राय दायो जों आरोना खान्थाल गोमोन जानो नागिरदों ओमफ्राय दिनैनि भिडिअआबो खान्थाल गोमोन जानायानो आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि जायो सोर माबायदि बेसे जागोन खान्थालखौ नायलांबाय थादो जागासिनो दैखासै ओमफ्राय आंबो जानोसै आरोना आंबो स्टार्ट खालामसै जानो एबा गोजान नुवाखैना खाथियाव थांबासो नुदोंमोन बाबिस खान्थाल गोमोन जानोसै बाबिस माने जोङो बाहायावनो जागोन आरोना मार गोदै आरोना लोगोफोर रोसो गोदैथार खान्थाला खायै जाना होनदों खानि जानि मस्ती दा हाग्राया जाना आंखौ मोनजाला बाहायावनो लारजा गावबागाव लारजा ओमफ्राय जोंनोबो जागा मोनलालै आं लायै आखाइ माना जानोसै आं नुवाखै Gibran juga lagi dong Mbak selecting sini dong bagus ah hai खान्थाल गोमोन जादों बेखौनो जानांदो आखाइ दंबावसै मोननाय बेगरा मानि महमोन दा बेगर फैले harga gitu nih kata dapat ngelarang lebih itu nur lah lah kita sakala dong halal bisa be dansin be खान्थाल थाइसे जाबाय सासे हाबानो जानो थांबाय आरोना ओमफ्राय दायो जों बिमा फिसाखौ खालायगासिनो जानो खि दङ मस्ति
Dạ năng ra hả ba? Bye bye. Bye bye. Đừng bầu đầm đâu. Không có hay chưaครับไม่ใช่ชิ้นนี้เหรอครับ Ata. Ada mudah lagi. Kantal atau ข้างใน jangan นี่ bay. ได้กินด้วยสิ่งนั้นไม่กี่ปี Kantal begurabe mar important. Bar getau na kantal begurabe. Kantal begurabe nanti zaman jepit kita warna. Sakambai lagi per. Bawa ini ke ani video ke masa menunggu please like dan share kalau nak. Thank you.